बे जोनोम साननि दिनैनि गिबि फारि हिसाबै बे फिरफिला बिरहोनायाव बाहागो लाफैनाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिनो सिबिजाथाव जोंनि आगुनि दैदेनगिरि सासे मेंनो रोङै जोहोलाव होनना बुंनांगोन जोंनि बोसोनगिरि आदा बिपिन गयारिनिफ्राय जागायनानै जोंनि साफ्रोमबो बोसोनगिरिनिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव जोङो जर'खा आलासि हिसाबै लेंहरजानाय जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चेयारमेन मानगोनां डक्टर गाम्बारु मोसाहारि, बेजों लोगोसे जोंजोंनो सारियाव थाफानानै जोंखौ अराय सम थुलुंगा होबोबाय थानाय जोंनि गायसनगिरि आफादगिरि आरो दानि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ आदा मिहिनेश्वर बसुमतारी, बेजों लोगोसे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां गासैबो सोद्रोमा नोंथांमोन, मेरु आफादनि मानगोनां आंजों थुलुंगा सहाय होफानाय लेङाइ आफादगिरि डक्टर बसुमतारी बिथां, बेजों लोगोसे जोंनि गासैबो मानगोनां गाहाय नेहाथारिनिफ्राय जागायनानै साफ्रोमबो मेरुनि मावथि सोद्रोमा नोंथांमोन, बेजों लोगोसे मोनफ्रोम जिल्लानिफ्राय बाहागो लाफैनाय बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानाय मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो जिल्लानि साफ्रोमबो मावथि फारिया नोंथांमोन, दिनै जिहेतु बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै जेब्लाक बांसिनै नम्बर मोननानै पास जानाय बर' फरायसाफोरखौ मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव बारग'नाय फरायसाफोरखौ बरायनायनि थाखाय जिथु हाबाफारि लादों, बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय अनजाथाव फरायसा फरायसुलि नोंथांमोन, बेजों लोगोसे इलेक्ट्रनिक मिडिया, प्रिन्ट मिडिया गासैबो सांबादिक लोगो नोंथांमोन, बे गुवाहाटी जिल्ला जोबोद जोंजों हेफाजाब होफानानै जे प्रग्रामखौ साक्सेस खालामफाबाय, बिसेसकै गुवाहाटी जिल्लानि मानगोनां आफादगिरि आदा प्रदीप बसुमतारी, मानगोनां सनि बर' बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावबाय। लोगोसे गासैबो बे गुवाहाटी नोगोरमा ओनसोलनि सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, दा नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि रांखान्थि भाबै दावगानो थाखाय, सोलोंथाइ भाबै दावगानो थाखाय, राजखान्थि भाबै रैखाथि मोननो थाखाय, जोंनि हानि मोनथायफोरखौ मोननो थाखाय आरो बेजों लोगोसे जोंनि राव हारिमुखौ जुदि फोथांना लाखिनांगौबा, फेहेरनांगौबा जोंनो मोनसे गावखुंथाय नांगौ। बे गावखुंथायनि थाखायनो बे बर' हारिया गोबाव सम जांख्रिबोदों, जायनि जाहोनाव रोजा रोजा बर' जोहोलाव जोहोजोफ्रा मुंख्लं जादों। बेनि जाहोनाव मोननै सुक्ति जालांदोंमोन, गिबियाव BAC आरो BTC। बे सुक्ति मोननैया जोंनि BTCनि बायजोआव थानाय जिबिलाक बर' रायजो राजा दंमोन, बेनि गांनाय उखैनाय बा बिनि राजनैतिक जिथु अधिकार बेखौ होनो हायाखैमोन। बेनि थाखायनो 1924 मायथाइयाव दिनैनि बे गोथार सानावनो 18 जुलाइ खालिनो जोंनि दानि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी आदा, जोंनि दानि चेयारमेन डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथांमोननि नाजानायाव BTCनि बायजोनि गासैबो बुद्धिजीबि सान्थौगिरि गं 22 जिल्लानि बे बर'फोरखौ लानानै जोंनोबो जे मोनसे राजखान्थि पलिटिकेल मोनसे एरेन्जमेन्ट नांगौ BTCनि बायजोआव, बिनि थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिनानै बे आफादखौ सानजारि नोगोराव दाजेननाय जादोंमोन। दा दाजेननायनिफ्रायनो
जोङो बिटिसिनि बायजोनि बर'फोरखौ दा जोङो बोरैहाय पलिटिकेलि इउनिफिकेसन खालामनो हायो, ज' खालामनो हायो, बेनि थाखाय खामानि मावबोबाय थादों। आरो जोंनि राजखान्थि अधिकारनि थाखाय जोङो आसाम सोरखारनाव जोंनो गावखुंथाय मोनसे नांगौ होननानै बिनानै बे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु थामथि बर' गोरोबथा जालांबाय, बिटिआर सुक्ति जालांबाय, बे सुक्तियाव जोंबो गावनि खुंथायखौ मोनफाबाय। बेनि थाखाय जोङो गिबियावनो भारत सरकार आरो आसाम सरकारजों जों धन्यबाद होनांगोन। आरो बेजों लोगोसे सुक्तिफ्रा जोंना गिबि सुक्तिया जिथु दाबि बे जाफुंदोंब्लाबो जोंनि जिथु आद्रा थानाय दाबिफोर दिनैसिम जाफुङाखै। बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां। बिसेसकै जों बुंनांगोन, दिनै रायखांनांगोन, दिनै बे गोथार सानाव कार्बि आंलंनि जिथु इस्यु, दिनै 20 बोसोरनि बारलांबाय सुक्तियाव जायगा मोननाया। बिटिसि सुक्तियाव जायगा मोनबाय, दिनै बिटिआर सुक्तियाव जायगा मोनबाय, दिनै बेबो जाफुङाखै। जों आसा फारिदों दिनै जिहेतु सोरगिदिं गासिबो बिजेपि सरकार, केन्द्रआवबो बिजेपि सरकार, आसामावबो बिजेपि सरकार, जिबिलाक अट'नमास काउन्सिल दं, 6 सिडुल दङ, बेफ्रावबो गासिबो बिजेपि सरकार। बे गासिबो बिजेपि सरकार जानाय समावबो जोंनि जिहेतु समस्याफ्रा समाधान जायाबा जोबोद दुखु गोनांथाव बाथ्रा जागोन। बेनिखायनो जों सानदों, जों खावलायदों सरकारखौ, बे सरकारनि दिनावनो बे कार्बि आंलंनि जिथु हाजोआरि ट्राइबेल मोननायनि जिथु दाबि आरो बे जिहेतु सुक्ति मोननायाव जायगा मोनबाय, बे सुक्तिनि दफा मथै एबार जाफुंहोनांगौ होननानै जों सरकारनाव जोंनि नारसिननाया थागोन। बेजों लोगोसे जोंना जिहेतु बिटिआर सुक्तिनि मथै माखासे सिमा बारायनाय मात्रा दंमोन आरो सुक्तियाव जिबिलाक दफाफोर दङ, दिनैसिम जाफुङाखै। सुक्तिनि सागानगिरि हिसाबै जों खौसेथि बर' सुबुं आफादा दा बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ गासैखौबो सरकारा मावफुंजोबनांगौ होननानै जोंहा मोनसे खावलायनाय दङ। बे मथै दिनै बे सुक्तिनि मथै सिमा बारायनो थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया दा ना बिटिआरआव थाखो ना बिकेडब्लिउसिआव थाखो, बे जिल्ला मोननैनि जोंनि बर' फिसा बिदा फंबायमोना दावगानायनि जौगानायनि बेलायाव गोग्लैसोनानै थाफिनबाय। मानोना बेफोर एरियाफ्राव पन्सायत सिस्टेमाबो गैया। बेनिखायनो जों खावलायदों, आसाम सरकारखौ जों खावलायदों दिनै जे सनितपुर आरो बिश्वनाथनि जिथु स्थिति बेखौ स्पष्ट खालामनांगौ। दिनै बे जौगाथायनि बा माबानायनि बाथ्राथ' नंला बियो, बे मोनसे पलिटिकेलि मोनसे खोब कमप्लिकेसि जाना दं। बे जिल्ला मोननैखौ लानानै बेखौ थाबनो सुस्रांनांगौ होननानै जोङो आसाम सरकारखौ जोंनिफ्राय नारसिनो थारमाने। आरो बेजों लोगोसे जोंखौ जिहेतु हानि फिसा भुमिपुत्र होनना बुङो, दा भारत सरकारनि गुबुन गुबुन रायजोआव 2006 मायथाइनि जिथु फरेस्ट राइट एक्ट बेखौ मावफुंजोब्बाय, किन्तु आसामाव दिनैसिम बेखौ मावफुंजोबाखै। बे मावफुंजोबैनि थाखायनो दिनै गोबां बर' फिसा जिबिलाक भुमिपुत्र होनदों ट्राइबेलफोर बे हानि मोनथायनिफ्राय जानगाराव दङ। बेनिखायनो बे 2006नि जिथु फरेस्ट राइट एक्ट बेखौ थाबनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जोंनिफ्राय खावलायनाय दङ। आरो थांनाय बिसायख'थिफ्राव जिहेतु जों गले गले बुंबोबाय थादों, दा बिटिसिनि बायजोआवबो गं 29 जिल्लायाव जों बर' मानसिफ्रा डिसाइडिं फेक्टर, बे डिसाइडिं फेक्टरखौ लानानै 2-3 बिजेपि सरकारखौ जों पावाराव लाबोदों। पावाराव लाबोनायनि बादैबो जोङो थांनाय सरकारफोरनि दिनाव रायलायलायनानै माखासे दाबि दावा लाखिदोंमोन। दा बिथांमोना बे मथे इलेक्शननि सिगाङाव जोंनो कमिटमेन्टबो होदोंमोन जे स्टेट लेभेलनि 3 चेयारमेन जोंनो होगोन, जोंनो खावलायदोंमोन। आरो जोंहा बिनि बादैबो माखासे डिमान्ड दंबावो। बे डिमान्डआनो जाहैबाय जिहेतु जोंनि बर'फोरनि गेजेराव बिटिसिनि बायजोआव 10 लाखनिबो बांसिन बर' थाबाय आरो जोंजों कक बरक रियांफोर थाफाबाय। जिहेतु जोंनाव गोबां समस्याफोर दङ, बे समस्याफोरखौ सुस्रांनो थाखाय